नोंथांमोना 11 बोसोर जोनोम सान फालिदों बे जोनोम सान फालिनायाव नोंथांमोना 11 बोसोराव होबाय जेरै नोंथांमोना लाइमोनफोरनि थाखाय एबा आबाद बिथिं एबा सोलोंथाइ बिथिङाव माबायदि जौगानायनि हाबाफारि मावो? इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल 2015 मायथाइनि 5 आगस्टआवहाय दतमानि हारिमु फोथाराव उरखावगोरा ब्रह्म सारनि दैदेननायाव बे हान्जाया आगुनि BPPF आरो UDPF मोननै हान्जाखौ ज' खालामनानै इउनाइटेड पिपल्स पार्टी होननाय मोनसे पार्टी जोनोम जादोंमोन आरो 2015 निफ्राय 2026 मायथाइसिम 11 बोसोर गोलाव सम दिनै दावबायबोनानै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलआ जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौहाय गोग्लैसोनाय सोबख'जानाय गादबजानाय रायजो राजाफोरनि आवाज महरै जेब्लायबो हाबा मावबोदों। 11 बोसोराव 5 बोसोर बिटिआरनि सरकारनि बिबानखौबो रुजुनबोदों। सरकाराव थानाय समाव UPPLआ लाइमोनफोर, आबादारिफोर, आइजोफोर आरो थालांनाय गोग्लैसोनाय सोबख'जानाय गादबजानाय न'खरफोरखौ बा हारि माहारिफोरखौहाय जौगाखांहोनो गोख्रोङै हाबा मावबोदों। नोंथांमोना नुदों 2020 मायथाइयाव जेब्लानाखि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPLनि सरकारा बिटिआरआव फैदोंमोन, गोलाव सम 2-3 जिथाइ बारलांसेयावबो जोंनि जायगायाव सान्थि गायसननो हायाखैमोन। नाथाय UPPL हान्जानि दैदेननायाव दाजानाय सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय सान्थि गायसनदोंमोन। सान्थि गायसननायजों लोगोसे थालांनाय मानसिफोरनो न्याय होनो थाखाय सेस्था खालामदोंमोन। न्याय होनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि थागिबि माहारिनि सुबुंफोरनो आत्मसन्मान बा डिगनिटि होनो थाखाय सेस्था खालामदोंमोन। नोंथांमोना नुदों 2020 निफ्राय 2025 मायथाइसिम खुनु जुवा, एन्डिं, थिर बा बेबायदि मेला, लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों दैदेननाय बा उदखारि हाबाफारिफ्राव लोब्बा थानाय बेफोर गासिखौबो बन्द' खालामजोबनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि लाइमोनफोरखौहाय मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलनि लाइमोनफोरजों फेर मारिनो हानायनि मोनसे प्रिपेरेसन UPPL सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खालामदोंमोन। दिनैहाय 5 आगस्ट 2026 मायथाइयाव आं इउनाइटेड पिपल्स पार्टीनि गाहाय नेहाथारि जानानै साफ्रोमबो UPPLनि मावथिफोर, मदद होगिरिफोर आरो जोंनि वेल विशारफोरखौहाय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। जायफोर सुबुंफ्रा जोंनि हान्जायाव हाबा मावनानै मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो, बिनि थाखायबो आङो आर'ज गाबहरबाय। गोबां जोंनि हान्जायाव हाबा मावनानै रुंसारि जालांनाय सुबुंफोर दङ बा मुंख्लं जानाय सुबुंफोरबो दङ। दाखालिसो जोंनि बिजनि जिल्ला UPPLनि लेङाइ आफादगिरि राजु बसुमतारीखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जादों। दा बे बुथारनायनि थाखाय जोङो जायफोर जे दायनिगिरि दङ, दायनिफोरखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनो थाखाय जोङो खावलायहरदों।